मामे नै किटियानो गाबलायोसोनो नै हारसिं थाबायनो बानानै बिमाजोंसो बामजायनो बिफाजोंबो आखाइजों नायलाय नै बिबौजों थांफानो खारनाया बिबौजों थांफानो मोनो नै गारिजों थांबाय थांफाथारगौमोन आइ खारलायनाय गालांबाय आइ गालांबाय गाबोन थांफागोनलाय ओइ गारि नुहुरजा थांफानो मोनो बिबौजों देन्जारखा गाबोन थांगोन आइ सुना फैदो जालै बेलायनोसै इजों थांला फैदो थ'दोलै थ'दो थाबायदो हैद मा खिथुयैल'लायनाय लिबिया थ'दो लामा बेलायनांगौलै बेलासियाव बाय बाय हैस बेलाय नै बाबाखौ नुबाय थ'दो बाबानिजों आखाइ हेबनानै थाबाय दे नुनायनि दे थ'दो थाबायदो नै अबावबा जिरायबायसो नै जिरायलायबाय नै थांला बाबाजों थांला आं गालांसै होनबा दे गालांनो थ'दो थांसै बेरायनोसै लामालै ससे थांनोसै थ'दो बिबौजों थांफानो मोनो इसिनिजों गारि नुनायखाय होदोंमोन खारनाया थ'दो है था नोङो आदांसैहाय था नोङो था बाय बाय मामिया बाय बाय फैदो सिखारदो उच्चानदो इया बुरिबाय थाबायदो फ्राद जायो गोरा जायो थाबायबासो थ'दो हो फैया थाबायदो बेलासिनो थाबायदों लोगोफोर सोर बियो किटिका दा क्रिटिका आंनि मामि क्रिटिका उन्दु दे होननांगौथ' मामिखौ होना मामि नै बेलासिनो बेलायदो बाय बाय होनलाय उन्दु आखाइजों उन्दु दे उन्दु बाय बायल' होनथारसै बाय बाय नै बाय बाय थान्दा बेरायदों जोंहा नै बिफा फिसाजो बाय बाय टाटा उन्दु आखाइजों ओइनो बाबाखौबो नुबायथ' नों नुदों नुदोंना नुवाखै होनबावदो खेबसे आव जाबाय ने जाबाय मामे नै किटियानो गाबलायोसोनो नै हारसिं थाबायनो बानानै बिमाजोंसो बामजायनो बिफाजोंबो बामजाबावासोनो नै सोर बिलाय किटि होनबावदो दे नै खानाया गुबुं जाबाय गारि फैगौ बिदिबा गोलावसो जायो बिदिबा हाला भिडिअ हाबा बिदिबा किटिकाया गाबदों बुमनायजों थांनो नागिरदोंमोन आयौ गैला बेरायबावसै देरे आंनि मामि बा मालाय किटिया गाबदोंसो जोंना मामि किटिकाया गाबदोंसो ने बाय बाय होनदो दे मामि बाय बाय होनदो बाय बाय इदि होनदो दे होना मबाइलखौ जादो थ'दो थाबायनोसै